नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मिशन हम रेस्किउ एंड रेस्टोर जे मोनसे इनिशिएटिभ बिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 14 तारिखआव जोङो नैबे शिबसागरनि बे फ्लाड एफेक्टेड एरियानि एसे साखाथियाव मोनसे केम्प बानायनानै जों थानानै 15 तारिखनिफ्राय जागायनानै दिनै 30 सान मोनफैबाय। बे 30 सानाव प्राय उदालगुरि जिल्ला हिसाबै जों मोनसे ग्रुप जोंखौ बानायनानै होदों आरो बे उदालगुरि जिल्लानि ग्रुपआ दिनै बे 30 सानाव नैबे सन्तक पासआलि मोनसे बे गामिनि सौरभ चौधुरी होननायनि न'खराव जोङो खामानि मावनायनि जि बिबान बेखौ जोङो राननानै मोनदों। बेवहाय न' मोनसे दङमोन, बेयो एकदम कमप्लिटलि बायनानै गोग्लैना दङमोन। दा बेखौ न'खरनिफ्राय जोंखौ खावलायनाय लेखा बिनि थिं दिहुननाय, सिङाव माल माथा बेफोरखौ एसे साइडिं खालामना होनाय, बे गासै खामानिफोरखौ जों दिनै अलमस्ट दा फोजोबनो जोबनायनि लामायाव फैबाय। बिनि उनाव आरो निस्सय गुबुन बेबायदि न'खर थाबावगोन जेराव जोंनि बेबायदि हेफाजाब नागिरनाय बेखौ जोंनि समाव थागोन। रायजोफोरनिफ्राय माबायदि जों जेसेबां खामानि मावदों मोनफ्रोमबो न'खरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे खामानि मावनायखौ लानानै खोब गोजोननायखौ फोरमायदों आरो माखासेफ्रा फोरमायदों जे आवगायबो जोंनियाव बेबायदि खामानि मावनो फैदोंमोन, नाथाय नोंथांमोना जिबायदि फिनिशिं होनानै खामानिखौ मावलांदों, फुरा माने मोजाङै साखोन सिखोन खालामलांदों, बेबायदि खालामलांनायखौ जों नुवाखैमोन। नोंथांमोननियावबो फैजेननाय समाव जों बेबायदि आसा खालामाखैमोन, किन्तु नोंथांमोननि खामानि मावनायखौ नुनानै जों खोब गोजोनदों। बे बाथ्राफोरखौ जोङो जि मोनब्रै गामि हाबबाय, माजगावनिफ्राय लानानै सन्ट्रक प्रजाबस्ति, मैया आरो मोनसे माने गिति साइडिं होननाय मोनसे गामियाव हाबदों, दिनै बे नैबे पासआलि सन्ट्रक पासआलियाव हाबदों, बिहुगुराव हाबदों। दा बे गासैनि रायजो राजाफोरनि जि फिडबेक खोब मोजां आरो जोंनि मावनायखौ लानानै सन्तुष्ट बिथांमोना फोरमायदों आरो बेखौनो लानानै जों बोलोफोरा देरना आरोबाव जोंनि जि मोनसे मिशन, बे मिशनखौ एक्सटेन्ड खालामनानै जोंनि थांखिखौ मोनहैनो थाखाय आवगायबाय थानाय जादों। बिनि गेजेरजों माने मोनसे नोंथां मिडियानि गेजेरजों नैबेखौबो खावलायनो नंगोन, आं मैयाबो एसे फोरमायदों जे जों जिखिनि न'खरफोर हाबदों बे न'खरफोराव माखासे लेखा पेन किसुमान बुस्थुफ्रा प्राय लामा सेरनिफ्राथ' प्राय मोननायखौ जोंनो फोरमायदों, किन्तु किसुमान भितर ओनसोल दङ जेरावहाय जोंनि स्टुडेन्टफोर गोबां लोगो मोनबोदों जायफोरा माने बहि माने पेन बेफोरबायदि माने मेटेरियेल स्टाडि मेटेरियेलफोरखौ मोनजोबनाय बेबायदि मोनहैयाखै। गतिके सोरबा जुदि गोसो गुदुं बेबायदि डनारफोर दङब्ला बे नैबे मिडियानि गेजेरजों नोंथांमोना जुदि नुबाय बायदोंब्ला नोंथांमोना जगाजग खालामनो हागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि माना गेदेर आफादगिरि गाहाय नेहाथारि दङ बा जों दङ। ओमफ्राय सानथाम सानब्रैनि थाखाय आरो निस्सय जों बेवहाय थाबावनाय जागोन। बे केटामान दिननि गेजेराव जुदि सोरबा गोसो गुदुं बेक्तिया नैबेनि फ्लाड एफेक्टेड स्टुडेन्टफोरनि वेलफेयारनि थाखाय जुदि एसे एनै डनेट खालामनोब्ला जोंखौ जगाजग खालामनो हागोन।